Hello friends, good morning. आंनि आरो मोनसे गोदान vlogआव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा फुंनि 7ता जाबाय, ओमफ्राय साहा लोंखांबाय फुंनि। दिनै माने ब्रेड गुदुं खालामनानै जादों आरो साहाजों। माने मैया हराव ओंखाम जायाखैमोन, बेनिखायनो फुङावनो ब्रेडजों साहा लोंबाय दिनै। ओमफ्राय नै खुगाथियाव ओंखारलायदों, बिराद थाथा जादों नालाय। ओमफ्राय दा आङो मैगं बारियाव दङ आरो फुं टाइमाव माने मैगं बारियाव दसे हाबनो मोनबासो गाहाम नाङो। ओमफ्राय माने दैबो होगोन आरो आङो दै माने बिदिनो दै होनायखौबो नोंथांमोननो देखायनोसै, नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ। नै दुन्दियाया खाजाबायानो, नै गिदिर गिदिर जाबाय, खाजासिगोनानो। आमदानि दुन्दिया जागौ हानाय नङा, दा दुन्दियाया देरबाय नालाय सामफ्रोमबो बाथोन जासिगोन। ओमफ्राय नै लाफायाबो स्र' रज'बाय, ओमफ्राय माने मोनसे मोननै फिसायानो दङ, ओमफ्राय मोनसे मोननै एसे देरहांदों। दा दै होनि बिखौ। जोंहानिया माने मटरा गाज्रि जाना दङ आरो बेनिखायनो पाइपनि दै फैबाय, है नै पाइपआव दै फैबाय आरो बे पाइपनि दैखौनो मैगं बारियाव लांनानै हैसिगोन आरो मटरा गाज्रि जाबाय नालाय। आरो माने बाल्थिंजों रोगाबाय थाबाबो बहुत टाइम लायो आरो गोजानबो नालाय एसे, बेनिखायनो पाइप जराय लांनोसै। दा नै पाइपखौ बेयाव दोनदों, बेयावनो बरहियानो नै बेयाव लगायखानायानो दङ आरो नै बिथिंजाय मोनसे खुगा बानायदों आरो मोनसे नै बेयाव मोनसे खुगा बानायदों, बेखौ लांनोसै दा। नै जि बरिया मोननै पाइप जरायनानै बेयाव दोनदों आरो बरहियानो, नङाबा माने फुरा जद जाजोबो नालाय। बेखौ लांनोसै दा गिलिर। दा नै पाइपखौ बेयाव सोनानै खाना होनो नांगौ, नङाबा दैया फायबाथाय फुरा गना होयो आरो। दा नै टिउबजों खानोसै। पाइप जरायनायावनो मेंजोब्बाय, बिराद हाथुर जाबाय। दैया फैसिगोन नेबाय थादों, आइया टेप खुलिहैनो थांदों। माने मटरा गाज्रि जाना दङ जोंहानिया, बेनिखायनो फुंनि 7तायाव दै फैयो नालाय बे दैखौनो नेबाय थानो गोनां जायो आरो बेजोंनो होबाय थायो। आरो बाल्थिंजों रोगाबाय थाबाबो बहुत टाइम लायो नालाय, ओमफ्राय मेङोबो, बिराद मेंबाय। पाइपआ जि गिलिरथार, मोननै खालाय पाइप। नै लोगोफोर दै फैबाय, नै दा लाफायाव होनोसै। बरिया सान्थि मोनसिगोन। नै होखांनायनि उनावसो जि मोजां नुयो, नै गोथां स्र' साफा नुजोबो आरो मैगंफोरखौ। ओमफ्राय बिथिंजायबो नै सान्दुं गोलैबाय नालाय बांद्राय नुवाखै। बारियाव होखांनानै नै बेफोरखौबो सुजोब्बाय साफानो, मटरनि दैथ' नङानो, जेनेबा पाइपनि दैजोंनो बेखौबो साफा सुबाय आरो नै गासैखौबो गथायखौबो होजोब्बाय गथायनियावबो। ओमफ्राय नै जि साफा जाबाय। नै जोगोनार मोनदों, हाग्रा सिङाव दङमोननो, एम्फौ जानायसो। नै एम्फौखौ देखायलाय, नै एम्फौ जानायसो। हाग्रा सिङाव दङमोन, बेखौ आं नुवाखैमोन, बिसो नुबाय थायो नालाय, नायबाय थायो नालाय बियो आइया, बेनिखाय मोनबोबाय आरो एम्फौ जानायसो। न'आव पियास बिलाइ ओंखारबाय जिहेतु नै पियास बिलाइ खाना लाबोबायानो, माने सामफ्रोमबो जायो आरो मैगंफोरावबो होना जायो, बाथोनबो जायो। ओमफ्राय दावदैजोंसो माने जायाखै खेबसेबो, दिनैबो दावदै गैया। आं आलु बयल खालामदों, बेखौनो बाथोन देनानै जासिगोन आरो। नै मोनबाय जोगोनार, मैगं बायदियानो बनायबाय आरो नै आलु, ओमफ्राय पियास बिलाइ, बानलु सावनाय बाथोन। दायो आङो टाउनाव थांनो ओंखारदों, टाउनाव माने हस्पिटालाव खामानि दङ ओमफ्राय आरो मोनसे खामानि दङ, माने आङो नै सुइजार लाना फैदोंमोन, माने कुर्ता लाना फैदोंमोन आरो गाननो लुगैनानै, खिन्थु गिदिर जायो गाननोनो मोनाखै। बाजारनिफ्राय ओरैनो खम दामि लाना फैदों, नै फाख्रा सिख्रा। ओमफ्राय बिलाइ फुलदान नोंबो गाननो हागोन दे माब्लाबा।
जाबायले लासिं सिंसो मोनो एकदम आरो माने गलायाव नायदोंमोन आरो जि दाम 1000 1200 1500 गाहाम बुङो ओमफ्राय गाननो लुगैनायालाय आरो सानफ्रोमबोथ' गानबाय थानाय जायाना बेखौनो लाना फैबाय आरो बाजारनिफ्राय खम दामि एकदमबारे फाख्रा सिख्रा Ini kan namanya itu. Pindim na ibar pre dekha biro. Sabisun? Itu kilo dek naik itu kan itu. Ini pindah kan ke? Hah? Pindah lagi ne? साराय 3टा जाबाय लोगोफोर दासो मोनफैदों न'आव ओमफ्राय दा दुगैनि हस्पिटालाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय नै लोगोफोर सिलायनानै लाना फैबाय माने फिसा बानायबाय आरो बियो दुगैनानै गानगोन लोगोफोर गानखांबाय दुगैनानै दायो माने फुलबो देखायगोन नै माबोरै नांदोंथाय गाननो लुगैनाया थानो हाथारलामोन जल्दिनो दुगैनानै गाननानै लाबाय दा आङो दै गुदुं लोंगोन माने टाउनाव थांनाया परथा जाना फैदोंमोन आरो परथा जाबोला माने गेस जायो नालाय बेनिखायनो आङो दै गुदुं एसे लोंनानै होनोसै आरो दैयाबो गांखादोंमोन आङो दै गुदुं लाङाखै नालाय बेनिखायनो माने दै लोङाखैमोन आङो माने साइनास दङ नालाय दै गुसु लोंनो हाया बेनिखायनो टाउनाव दै लोङाखै आरो दासो नै गुदुं खालामनानै लोंनोसै दै गुदुं हरनि ओंख्रि नै बयलार बेदर आलु जल बनायदों मोनबाय नै ओंख्रिया माने बयलार बेदरखौ आं लाबोआखै आरो टाउनाव थांदोंमोनब्लाबो आं लाबोआखै आइयासो लाबोदों माने सकाव थांदोंमोन मोना बेयाव माने ओरैनो थांदोंमोन आरो बेरायनो ओमफ्राय बयलार दाननाय मोननानै लाना फैबाय दा नै मोनबायानो ओंखाम जानोसै हरबो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय सैमाजों सुदों नै